मोनसे लोकप्रिय सेम कुइसन स' दिनै आं जोबोद मोजां मोनदों बे चिरां डिस्ट्रिक्टआव फैनानै खुनु दिन आं बेबायदि फैफेराखै बा दिनै आं फैनानै जोबोद मोजां मोनदों जे जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ इसिबां जे सापर्ट होफैदों गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै नायनो फैदों आं बेखौ जोबोद मोजां मोनदों आरो बिदिनो सापर्ट खालामबाय था गेलेगिरि बिथांमोनखौ होनबासो गेलेग्राफ्रा गोसोआव गुदुं जायो नोंथाङा माबायदि नाजानायनि गेजेरजों गोजौ फारसे दावखोलांनो हादों आंनि नाजानाया बहुत लं स्ट'रि बे बहुत आंबो गोदोनि समाव आंबो बिराद खस्थ' खालामदों खस्थ' खालामनायनि गेजेरावसो आंबो मालाबानि समाव मानसिया गोलैदों आंबो गोलैदों बाट बेखौ आं मालाबाबो गाहायाव दोनाखै बेखौ आङो गोसोआव लानानै नाजानानै आं दिनै साक्सेसफुल जादों बेनो गेलेनाय बिथिङाव माबायदि लाइमोनफ्रा बाहागो लानो नोंथाङा सानो बाहागोखौ बयबो लानो हायो खेलायाव जे जिनिसखौ नों गेलेनो गोसोआव दङ बेखौ नोङो जेरावखि जाया मानो बाहागोखौ लानो हायो आजिखालि सब इभेन्टआनो दाब दाब जायगायाव खेला सोलिबाय थायो थ' बाहाय बयबो बाहागो लानो हागोन गोसोआव दङबा फिउचार बा सिन्था खालामगासिनो दं नोंथाङा फिउचाराव आंहा अनेक गोबाव दंबावो गेलेनांगौ थ' आं गेलेनायनि फारसेल' सानो आङो बाहेरा जेबो साना आंनि लाइफआ गेलेनायजोंसो जादों थ' आं गेलेनायखौनो सानबाय थायो दा आंनाव अनेक गोबां दंबावो गेलेनांगौ थेंक इउ 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि विलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि विलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।